हेल' नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आंनि बड'लेण्ड कचारी इउटुब चेनेलाव। दिनै आं गोदान निउस आपडेट लाना फैदों। नोंथांमोनखौ भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। फैदो दानिया फार्स्ट निउस आपडेट। फार्स्ट निउस आपडेटआ जाबाय दावमासार फिल्म प्रडाक्शन। बिथांमोनहा गोदान चेनेल खुलिदों, माने गुगोल बाबानियानो गासिबो मानसिफोरा। बिथांमोनहा गावसोर गोदान चेनेल खुलिदों। बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। भिडिअनि लिंकखौ गाहायाव मोनगोन। फैदो दानिया नेक्स्ट निउस आपडेटआव। नेक्स्ट निउस आपडेटआ जाबाय आब' गेमस्रि दैमारि। बिथाङा गावनि सिलभार प्ले बुटनखौ मोनबेसिगोन होनना फोरमायदों। बिथाङा मोनफैबाथाय भिडिअ आनबक्सिं खालामगोन खोमा। जायखिजाया नायनोसै बिथाङा माब्ला मोनफैयो आरो बिथाङा मोनफैबा आनबक्सिं खालामनो हागौ। नोंथांमोनहा आंनो निउस आपडेट लाना फैबाय थागोन, बिदिनो मोनफैबा बिथांनिखौबो खोन्थागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। गोजोन्थों।